हामबाय जों थांनाय 8 तारिखनि सिमि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट जे कायसा साया रायदा तैखाय जे जोंनो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट दिमानि आबनो जों केबेंगै ताय बुबाग्रानि नाहारमुं तिप्रा दफानि थानसा अ थानसानि बयारनो तै जे जों बाइग्रेलि खलायके 8 तारिखनि सिमि तिनि साक मानदैयो तिनि पाइथाक 19 days का अ जरावो जों जे फायनाय जत सुबानाय जत सुरि तंनाय बरनो जतनो पाइफलाया हामबायरिवो तामबागै हिंगाय जों नुखा आसक साल जरातै जे केबो बायथां साक बायथां फाय सुबा सुरि फायका केबो बा अंकुलक तै हामजाक मुंबाय सुबा सुखलायका केबो बा अंकुलकनि सुरिमा हामजाकमा सुबामा बायबो हामारि खलायका आम बागै जतनो पाइफलाया हामबाय मारिवो ताय जों नुखा जे 8 तारिखनि सिमि बाइग्रेलि खलायमानि जागावो जों नुखा पाब्लिकनि ओपिनियन तामो जों आबो स्रायकेनो सायमानखा पाब्लिक रक तामो नाय आबो जों काहामकेनो सायमानखा ताबुक आगिनि जरालिया आगिनि रेडियो नि जरालिया ताबुक सोशल मीडिया नि जरा सोशल मीडिया जत बरनो नुगुइ तंग बबो कुबुइ बबो ताताल बरक कुबुइनो गसिउइ तातालनो नरनानि जरा सिबाइखा आबन बागै जतनो बेलेखेनो पाइफलाया हामबाय मारिवो तिनिनि प्रोग्राम बो जों ग्रेट सक्सेस संनाय तिनिनो प्रोग्रामो जों नुखा चिनरो बुखुक खरकसा तंगो ताबुनि जराव जों दफानो थानसा खलाय थानिवो जों ओ जगा चराय बुरा अकरा बोरै चराय हनै तंलायलिया जतसे जों हामजाक मानि अ थानसानि बथायनो जों थारिनान बागै तियारंगो ताय तिनिनो अकगो आं कसारना मुसुंगो फायदि जों सेजा लायमानि जलि लायमानि कायसा बाय कायसा माजरा बेल लायमानि आबनो खिबिलायै जों सिनि हामजाक मा बाय हामजाक मंनो पिलायसिवानो आं बाय थांबो गोबांमा जरानो सावो आं लिडारिया जों अरो जे तंनाय जों लिडार नि गसिमेया ताङै हिंखाय जों अरो तंनाय जतनो दफानि बागै जे सामुं तांनाय जतनो सेलें जों जतनो दफानि सेलें मांसे तांगि हिंखाय दफा जे फुरु सावो जोंनो जों आजागानो रुपथारि माथांगो गोबांमा चिनि अ जागावो सामुं तांथानिवो चिनि अकरा बरम गोनां अनन्त देबबर्मा बरम गोनां चिनि दारनजित देबबर्मा संरक ताय चिनि ताखुक तनि सं चिनि ताखुक सुहेल सं चिनि बुखुक आलमालेमिन ताय आबाहाय गोबांमा तंगुतेबो चिनि ताखुक डेभिड मुरा सिंह बाहायनो सरि हामियांगै कलाइखा हस्पिटल बिनि बागैबो सुरिमा हामजाकमा गोबांमा तंमानि बाय बबो तिनि तरक तरक हामै बासारक नि तंगो आं बाय थांबो सालनै गेप माननाखा कसारो आनि साजक लुमानि बाय हिनपानो नरक बरकनि हामजाकमा सुरिमा सुबामा मानै आनि स्रायबो हामका ताय आं बाय थांबो मिया किसा कुलुम काखा हरो बेलेखेनो लुमखा तिनि बाहायके खलायनाय फिया बखावो कायसा फान तंगु जे आं खाना हामै अ मान्दाय आमसाइनो काभार खलायनाय बाइक रेली सिनि आबनो सक्सेस खलायनाय चिनि गोबांमा ताखुक तै बुखुक सं नगो तंगै सुरिमा बाय नंनि सुरिमा नंनि हामजाकमा आबो चिनि फान बायखै जों रागै बासाखा ताय गोबांमा एरिया थांथनि जों नुखा जे आईपीएफटी आईएनपीटी बीजेपी कांग्रेस सीपीआईएम आबाहाय केबो हिनलायावै जतनो जों तिप्रा दफानि तिप्रा सारक थानसा हनलायै थानसानि बयारनो सिब्रिखा जों गोबांमा जरा तैकांमानि जरावो जोंनो तैखानि नाय बीजेपी नि बरक तंगो सीपीआईएम नि तंगो आईएनपीटी नि तंगो आईपीएफटी नि तंगो टीएसएफ नि तंगो जॉइंट एक्शन कमिटी नि तंगो मेन कक नंकाय चिनि तिप्रा दफानि तिप्रा सासे तंगो चिनि बखाक ओंखाय जे चिनि बुबाग्रा जोंनो हामजाकमा अ हामजाकमानो जों फुनुगैरिखा बोलते और जे और तंगनाय अमसुक सिमिया जत लगिरि तंगनाय नक हुगो तंगै जे हामजाक मंगरि तंगनाय बरक जतनो थानसानो नायखा जोङो थानसानि बोसलैनो आसुक साल जरा सारि फाय माने तिनि पाइथाक अ मान्दै हाति जरा फायै अ जागावो अ थानसानि बोसलै सारमानि तिनि मथाग्रानाय हिनपानो ताबुक बोसलै सारका मात्रनो चिनि दायित्व सितेबो बारिनाय सारका गांकाय बुफां तरि फायनाय जेहेतु आ बुफां तरमानि जरावो आबनो नायकलनानि बेरा दुमनानि तरि लगै थानसानि बथाय थायरिनानि दायित्व बारजा नरक जतनि थानिवो फायदि जों तिनिवो जे रुट मेप थासिंसिनि ताखुक टनि साका आयें तैखै जों थांलायनाय तै अरनि बाइक रेलिउ जे लगिरिउ थानाय तो थांनाय न कसार माजारो केबो जदिनो जइन खैना मुसुंगु हंकाय जे साकलायजाक मानि एरिया आ एरियाव तंगै नरक नासिंनि तंगै जोंनो लगिरिना मुसुंगु हंकाय अ थानसानि बयारो नरक बो सिपनानि मुसुंगु हंकाय फायलायदि नरनो खाबाय खुबाय लामसगो कुनो ब्रै चला हिन्यावै कसाक कुफुर कर्म कख्रां हलायावै जों जतनो अ थानसानि यापिरिउ सेलायानो थानसानि यापिरिउ जों तंगिया हंकाय चिनि बिरमान थागलाक जों नुगै तंगो गोबांमा जागा जात्रे पद मन्च सनामलायै चिनि बुबाग्रानो एटाक खलाय तंगो चिनि तिप्रा दफानो एटाक खलाय तंगो जों आयाक नै कातिनानि कायसानो चिनि लामा बुबाग्रानि जे नाहारमुं बुबाग्रानि हामजाकमुं जों तिप्रा दफा थानसा अंलायनानि आमबागै जतनो कयो फायदि तिनिनि प्रोग्राम बाइक रेली न जों काहामके सक्सेस खलायलायनाय बुबाग्रा जोंनो लगिरिखा
tipra dofa than changkha belai belai na hambai Bubagra ayu loktun Dibramotha Baik tongnai, baik ke logo boleh bersikap tongnai, boleh bersikap logo joto private kan tongnai. Lain hai saklayo, joto ke logo ni miking kan tongnai. Logo baik, joto baik kan semua ber tongnai. Baik jago boleh bersikap tongnai, boleh bersikap yang logo joto private kan tongnai. Ini mesti nilai, sensori joto. Hani basan, thangabag, coba ongkot, Abu Bakar.